Hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि भिडिअआव नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायहरनाय थाबाय। लोगोसे आसा खालामदों इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजाङै मोजां दं। आच्छा गाइसमोन, दिनैनि भिडिअआव जेबो खास खोथा गैया। आं नैबे खोथाखौसो बुंनो नागिरदों जे प्रेजेन्टआवहाय ससियेल मिडियायाव जों गोबां नुगासिनो दङ जे सोरबा फिसाय गोनां हिनजावा हौवाजों खारफालांनाय, बेंगालर दिल्ली थांनानै थाहैनाय, आरो हौवाफ्राबो फिसाय गोनांखा हिनजावखौ लानानै खारनाय, हिनजावफ्राबो खारफालांनाय बे सोलिगासिनो दङ। हिनजावफोरखौ सनमान होनांगौ, हौवाफोरखौबो सनमान होनांगौ। अब्लाबो दिनैनि समाव बे खोथाखौ बुंनो थाखाय आङो आवगायदों। स' गाइसमोन, भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। जे जों दायो नुगासिनो दं ससियेल मिडियायाव गावनि संसार गोनांखौनो गारनानै माखासे आइजोफोरा बिसि फिसाफोरखौ गारनानै, फिसायफोरखौ गारनानै दिनै दिल्ली, बेंगालर बायदिसिनायाव हौवाफोरजों खारफालांदों। बे जोंनि बर' जाथिनि थाखाय स्पेसियेलि फर दा बड' रेस बे जोबोद लाजिथाव बाथ्रा। जों हारिया मालाबाबो बिदिजों जौगानो हाया। जोंनि मान सन्मान रेपुटेसनखौ डिग्रेडसो खालामो। आरो हौवाफ्राबो बे फारसे हिनजावफोरखौल' बुंबाय थाबा जानाय नङा। बे बुब्लियावहाय हौवाफोरखौ बुंनांगोन। हौवाफ्राबो खम नङा, लानानै खारलाङो सोरखौबा संसार जानायखौ, फिसा गोनांखा, सोरबा सिख्ला, सोरबा बायदिसिनाखौ गावनि संसारखौ नस्थ' खालामनानै हौवाफ्राबो बेंगालर बायदिसिनायाव थांनानै थायो। दानि दिनावहाय प्रेजेन्ट मुमेन्टआवहाय रावबो एरायनानै थाखुमानो हाखाला, मोनखाजोबो गाइसमोन, मिन्थिखाजोबो। बेनिखायनो आङो दिनै बे भिडिअनि गेजेरजों जायफोरनाखि संसारखौ गारनानै थांदों, हौवायानो जा हिनजावानो जा, बे बिथांमोनखौ जाहाथे गाव गावनि आंगो न'आव आंगो बिसि फिसाजों थाफैफिनलायनो थाखाय आर'ज गाबहरदों। मानोना निजि संसारा संसार आलादा रोखोमनि मोनसे इन्जयमेन्ट थायो। बेवहाय माखासे गोबां अनलायनाय, गोबां सुबिदा सुख दुखनि खोथा थायो। गुबुनजों ससेखिनियाव थांनाया बे आलादा खोथा। जोङो नुनो मोन्दों गोदो इण्डियान ससिय' इक'नमिक मुभमेन्टआवहाय, आन्दलनावहाय इसोर चन्द्र बिद्यासागरमोन बादिया उइद' रेमेरिज एक्ट बाहायनानै माखासे आइजोफोरखौ मान मर्यादा होनानै हाबा जाफिन होदों। बेबादि लायोब्ला बुंनांगौ जेबो गैया। माखासे आइजोफोरखौ नों बोखांनाय, अननाय जायो। खिन्थु नैबे दा जों ससियेल मिडियायाव नुबाय थानाया, प्रेजेन्टआव सोलिबाय थानाया जोंनि थाखाय जोबोद लाजिथाव बाथ्रा। बेखायनो आङो जावले जावले रिकुवेस्ट खालामदों, जायफोरनाखि बे अबस्थायाव दं, हिनजावानो जा हौवायानो जा, जाहाथे गाव गावनि न'खराव फैफिनो। न'खरनि सोद्रोमाफ्राबो गोरोन्थिया खेबसेया जाखायो, बयबो बोजबनानै लागोन, जेरावखि थाहैया मानो जेबो साना, आंगोनि सुबुं हिसाबै बोजबनानै लागोन आं आसा खालामदों। दा भिडिअखौ बारा गोलाव खालामला गाइसमोन, एसेखिनियानोसै, हामथ'बायसै। थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ अल।